खुलुमबाय डियार ब्रह्म निउसाव नोंथांखौ बरायबाय। फै दिनै फुंबिलिनि गाहाय खौरांफोरखौ मिथिना लानि। गिबि खौराङावनो दङ बिहामजोखौ गाज्रि मेसेज हरनायनि थाखाय बिहावखौ एफआइआर होबाय। सासे सुबुंनि बिहामजोआ ससियेल मिडियायाव गाज्रि मेसेज आरो भिडिअ हरनानै गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होनायनि उनाव पुलिसआ बिनि बेरेखा केस होदोंमोन। अजद बादिब्ला बिमा बिफानि जेंनानि थाखाय थांनाय 10 दाननिफ्रायनो बिमा बिफानि न'आव थाबोगासिनो दं। बियो दाबि खालामदों दि बिनि बिहावा 2025 मायथाइनि नबेम्बर दानाव फेसबुकआव गावनि गाज्रि भिडिअफोरखौ होदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा बिथांखौ होबथानायनि उनाव बिथाङा जानुवारि 2026 आव बिनि बिमा बिफानि न'आव फैदोंमोन। जुदि बियो बेनि सोमोन्दै बुंदोंमोन अब्ला बुथारगोन होनना हुमखिबो होदोंमोन आरो जिनाहारि खालामदोंमोन। पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों। आरोबाव आयेनारि राहा लानायनि सिगां डिजिटेल फोरमान आरो गुबुन तथ्यफोरखौ नायबिजिरगोन होनना बुङो। नैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव 16 बोसोर बैसोनि फरायसुलिया बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनानै जिउ खहा। खौरां मोननाय बादिब्ला शुक्रबारखालि गुवाहाटीनि नुनमाथि ओनसोलाव थाग्रा बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनानै सासे 16 बोसोर बैसोनि फरायसुलिया गावखौ फोथैनानै लायो। बिथांखौ खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन जेराव डक्टरफोरा बिथांनि थैनायखौ रोखा खालामदोंमोन। पुलिसआ हिनजावसाजों लिरजानाय गांसे नट मोनदों आरो जाथायनि सायाव थानाय थासारिखौ नायबिजिरनो जागायदों। गोथै सहखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जादों। मावख'आरिफोरा बुंदों दि बिसोरो नखरनि सोद्रोमाफोरजों रायज्लायगासिनो दं आरो नायबिजिरनायनि बाहागो महरै फोरमान बुथुमगासिनो दं। जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो पुलिसआ रायजो राजाफोरखौ नायबिजिरनाया जोबजासिम जेबो सानदांनो नाङा होननानै खावलायदों। थामथि खौराङावनो दङ मुम्बाइनि देहा फालांगियाव सानै फावखुंग्रिखौ रैखा खालामदों। मुम्बाइ पुलिसनि एन्टि हिउमेन ट्राफिकिं सेलआ गिरगावनि मोनसे लाक्जारि हटेलनिफ्राय सोलिबाय थानाय देहा फालांगिनि रेकेटखौ हमनो हायो। सिग्रोमनाय समाव माराठी आरो हिन्दी सावथुन दारिमिननि सानै फावखुंग्रिफोरखौ बोखांनो हायो। लोगोसे सासे मेकआप आर्टिस्ट जायखौ रेकेट सालायगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जायो। बिथांखौ खानाय जादों। पुलिसआ मोनसे खौरां मोननानै आयेन बेरेखा खामानिफोरखौ रोखा खालामनो थाखाय सासे थगायग्रा बायग्राखौ दैथायहरनायनि उनाव बे खामानिखौ मावदोंमोन। गुबुनफोरखौ लोब्बा थानाय आरो नेटवर्कनि आबुं स्कपखौ बुजिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बिबानगिरिफोरा बे रेकेटजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो सुबुंनि हेंथायै गोख्रों आयेनारि राहा लानायनि खोथा होदों। ब्रैथि खौराङावनो दङ हाग्रामा महिलारिया तामुलपुरनि जौगाखां बिथांखिफोरनि सायाव नायबिजिरदों। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया तामुलपुर जिल्लानि जिल्ला कमिशनार कनफारेन्सनि नब्लाङाव मोनसे रिभिउ मिटिं लानानै जौगाथाय बिथांखिफोरा माबोरै दावगालांगासिनो दं बेनि सायाव नोजोर होयो। पिडब्लिउडि, पिआरडि आरो नोगोर खुंथाय बिफाननि मावख'गिरिफोरा नुजाथिदोंमोन। गुबै नोजोरआ सोलिबाय थानाय प्रजेक्टफोरखौ माबोरै मावफुंगासिनो दं आरो जौगाखां खामानिफोरखौ सुबुंफोरनि थाखाय थि समाव मावफुंनाय जागोन बेनि सायाव नोजोर होनायमोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङावनो दङ कुसुगावआव मैदेर हाथाइजों लोगोसे सानै सुबुंखौ हमदों। सानै सुबुंफोरखौ कुसुगावआव मानै मैदेर हाथाइजों लोगोसे मोननायनि उनाव पुलिसआ खायो। बिथांमोनहा पुलिसनो बुंदोंमोन दि मैदेरा मिथिंगायै थैनायनि उनाव हाथाइखौ हाग्रानिफ्राय दैखांनानै 12,000 राङाव फानदोंमोन। पुलिसआ बिसोरनि कास्टडिनि थाखाय दाबि खालामदों आरो हाग्रा बिफानजों जाथायनि सायाव नायबिजिरगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ बिटिसिनि गोदान मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लाबाय जेम्स बसुमतारिया। 16 नं निसिमा बिटिसिनि एमएलए जेम्स बसुमतारि बिथाङा शुक्रबार कक्राझाराव खुंफुंजानाय मोनसे हाबाफारियाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गोदान मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लायो। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बिटिसिनि दैदेनगिरि, गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरि आरो गुबुन मख'जाथाव आलासिफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिखौ बिटिसि खुंथायखौ गोख्रों खालामनायनि मोनसे गोनांथार आगान महरै नुनो मोननाय जादों। दैदेनगिरि आरो मावख'गिरिफोरा बसुमतारिखौ साबायखर बावहरो आरो फोथायनाय फोरमायो दि बिथाङा बड'लेण्ड ओनसोलनि ओनसोल बिटिआरनि सुबुंफोरनि जौगाखांनाय आरो जौगाखांनायनि थाखाय खामानिखौ मावलांगोन। बिथांनि थिसनथाया आफादखौ मोजाङै सालायनायाव मदद होगोन आरो गासै ओनसोलावनो जौगाखांनाय मावथांखि आरो सुबुं अनसाय हाबाफारिफोरखौ गोख्रैथि होगोन होनना मिजिंथिनाय जादों। स्निथि खौराङावनो दङ पान्जाबाव बिमाया साथाम गथ'खौ बुथारो उनाव गावखौ फोथैना लायो। पान्जाबनि मानसा जिल्लानिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों जेराव सासे 36 बोसोर बैसोनि आइजोआ गावनि भारा न'आव गावनि जिउ फोजोबनायनि सिगां गावनि साथाम गथ'फोरखौ बुथारदोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गिबियाव बियो गावनि सानै फिसाजो आरो फिसाज्लाखौ गोदोना सेबथेनानै बुथारदोंमोन। बेनि उनाव सिलिं फेनआव फासि लानानै गावखौनो फोथैना लादोंमोन। मा जादों बेखौ मिथिनायनि उनाव नसुंसेनि सुबुंफोरा पुलिसजों खौरां हरो। गोथै सहफोरखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जादों आरो फरेनसिक नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। पुलिसआ दाजाबदेरनानै बुंबावो दि बे दुखुनांथाव जाथायनि गुबै जाहोनखौ
दासिमबो मिथिनाय जायाखै आरो बिथांमोनहा रांखान्थियारि एबा गावारि जेंनाफोर बायदि गासैबो जाथावनाफोरखौ नायबिजिरगासिनो दं। 9थि खौराङावनो दङ नलबारि जिल्लायाव सिखाजों गाग्लोबजानानै गाज्रि जोखोम जानाय सासे लाइमोननि जिउ खहा। आसामनि नलबारि जिल्लायाव सिखाजों गाग्लोबजानानै गाज्रि जोखोम जानाय सासे लाइमोन सिख्लाया गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि GMCH आव जिउ गोमायो। डक्टरा बुंदोंमोन दि थांनाय 72 घन्टायाव बिथांनि हालोदा गाज्रि जालांनायनि उनाव बिथाङा कार्डियक एरेस्ट जादोंमोन। अरायसम फाहामथाय होदोंमोनब्लाबो बे गाग्लोबनायाव गोब्राबै जोखोम जानायनि जाहोनाव बिथांखौ थिसननाय जादोंमोन। बे जाथाया हादोरसाखौ सोमोनांहोदोंमोन आरो गुवारै जिंगा सिखांहोदोंमोन। पुलिसआ दासिमबो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं आरो बिथांनि थैनायनि जाहोनाव दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय गोदानै दाबि खालामदों। बिबानगिरिफोरा बुंदों दि जेसेबांनो नायबिजिरनाया आवगायलांगोन एसेबांनो आयेनारि बिजिरनाया सोलिबाय थागोन। 9थि खौराङावनो दङ थाइलेन्डआव 11 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साया पिकआप ट्राकखौ हानजा सुरनाय सालायनानै सा 9 बौदो शिशुफोरनि जिउ खहा खालामो। सा-सानजा थाइलेन्डआव सासे 11 बोसोर बैसोनि गथ'आ गंसे पिकआप ट्राकखौ गंसे धोरोमारि हानजा सुरनाय सालायनायखौ खमैबो सा 9 बौदो शिशुफोरनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला हौवासाया गनायथि गैयालासे गावनि बिमा-बिफानि गारिखौ लानानै थाङो। बेनि उनाव कन्ट्रल गोमानानै गोथार थावनियाव थांनाय सादुफोरजों सौग्रावलाङो। जोखोम जानाय माखासे सादुफोरखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन आरो माखासेया उनाव जोखोम जानानै जिउ गोमायो। हौवासाया दा पुलिसनि आवथायाव दं आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। पुलिसआ बिमा-बिफानि बिफाव आरो गथ'आ गारिखौ माबोरै हमनो हायो बेनि सायावबो नायबिजिरगासिनो दं। 10थि खौराङावनो दङ धेमाजियाव फुड पयजनिं जानायनि सन्देहआव सा 60 सुबुंफोरा लोमजादों। धेमाजि जिल्लानि जनाय जिल्लायाव जोनोम साननि नाम कीर्तन फोरबोनि उनाव मोनसे सन्देह गोनां आदार बिस गोनां जाथायनि उनाव हौवा, हिन्जाव आरो गथ'फोरजों लोगोसे सा 60 सुबुंफोरा लोमजायो। बे फोरबोआ 30 जुन खालि गालिमरिगां गामियाव जादोंमोन। सानसे उनाव बे हाबाफारियाव गोबां सुबुंफोरा गोबानाय, डायरिया आरो उदै सानाय बायदि लैखोनफोरजों लोमजानो हमो। बिथांमोनखौ गिबियाव खाथिनि सावस्रि मिरुफोराव लांनाय जादोंमोन आरो उनाव फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़नि AMCH आव लांनाय जादोंमोन। देहा फाहामगिरिफोरा थाबैनो फाहामथाय लाजेनदोंमोन आरो सावस्रि मावख'गिरिफोरा बे बेरामिनि जाहोनफोरखौ नायबिजिरनो हमो। सेम्पल बुथुमनाय जादों आरो बेरामिफोरनि थासारिखौ मोजाङै नोजोर होनाय जादों। 11थि खौराङावनो दङ आसामआ प्रागज्यतिसपुर मेडिकेल कलेजआव 500 बेड देहा फाहामसालि ब्लक लुनायनि फोसावदों। आसाम सरकारा प्रागज्यतिसपुर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव मोनसे गोदान 500 बेडनि जौगानाय देहा फाहामसालि ब्लक लुनायनि फोसावदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि बे बिथांखिया रायजोनि देहा सिबिथाय खान्थिखौ गोख्रों खालामगोन आरो गुन गोनां देहा सिबिथाय मोननायखौ सोराङाव खालामगोन। गोदान फेसिलिटिया आथिखालनि देहा फाहामसालिनि बिथा लुनाय होगोन, फाहामथायनि गोहोखौ बांहोगोन आरो रां खामायनायाव जर'खा देहा सिबिथाय जागायगोन। बेयो गुवाहाटी आरो खाथि-खाला जिल्लाफोरनि बेरामिफोरखौ खाबु होगोन आरो आथिखालनि देहा फाहामसालिफोरनि सायाव नायबिजिरनाय नारसिनथायखौ बाङाइ खालामगोन। बे बिथांखिया आसामनि सुबुंफोरनि थाखाय देहा फाहामसालिनि बिथा लुनायखौ आथिखालनि महर होनाय आरो साबसिन देहा फाहामथायनि खाबुफोरखौ रोखा खालामनायनि सरकारनि बिथांखिनि मोनसे गिदिर बाहागो। 12थि खौराङावनो दङ BTCआ काजलगावआव 40 क्लाबफोरनो फुटबल राननानै होयो। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि गेलेमु आरो लाइमोन मुलाम्फा बिफाना सुक्रुबार खालि काजलगावआव खुंनाय मोनसे हाबाफारियाव 40 फुटबल क्लाबफोरनो फुटबल राननानै होदों। बे हाबाफारिनि थांखिया गुदि थाखोआव फुटबलखौ दावगाहोनाय आरो लाइमोन गेलेगिरिफोरखौ गेलेमुनि हाबाफारियाव बाहागो लानो थुलुंगा होनाय। बिबानगिरिफोरा बुंदों दि बे राननाय हाबाफारि जागायनायनि क्लाबफोरखौ फोरोंथायखौ साबसिन खालामनो आरो ओनसोलाव रोंग'थि गोनां फुटबल गेलेगिरिफोरखौ जौगाहोनायाव हेफाजाब होगोन। फुटबल क्लाबफोरनि थान्दैफोरा गेलेमुनि सामलायनायखौ आजावदों आरो गेलेमुनि बिथा लुनायखौ गोख्रों खालामनायनि BTCनि नाजानायखौ बाख्नायदों। बे हाबाफारिया लाइमोनफोरखौ फुटबल बाहागो लानो थुलुंगा होनाय आरो बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलनि गेजेरजों मोनसे गोग्गो गेलेमु हारिमुखौ दावगाहोनायाव काउन्सिलनि नाजाथाबनायखौ दिन्थियो। 13थि खौराङावनो दङ मिरु सरकारा गुगोल आरो आपेलखौ इ-रिक्सा बेटारि कन्ट्रल एपफोरखौ बोखारनो बिथोन होयो। निउ दिल्ली मिरु सरकारा गुगोल आरो आपेलखौ माखासे मबाइल एपफोरखौ बोखारनो बिथोन होदों, जाय इ-रिक्सा आरो गुबुन इलेक्ट्रिक गारिफोरनि बेटारिखौ गोजाननिफ्राय सामलायनो आरो बन्द खालामनो हायो। बे राहाया ससियेल मिडियायाव गोसारनाय भिडिअफोरनि उनाव लानाय जादों, जेराव सुबुंफोरा बेफोर एप बाहायनानै खारबाय थानाय इ-रिक्साफोरखौ लाखिनाय नुनो मोनदों, जायजों सालायगिरि आरो दावबायारिफोरनि थाखाय गिख्रंथाव रैखाथिनि जेंना सोमजिदों।
बिबानगिरिफोरा बुंदों दि बे एपफोरखौ ब्लुटुथजों सामलायजानाय बेटारि सालायथाय खान्थिजों हेंथा होनो बाहायनो हागौ। सरकारा एप स्टारफोरखौबो बिथोन होदों दि फैगौ समाव बायदि गाज्रि एपफोरखौ मोननो हायै खालामनो। बिबानगिरिफोरा इलेक्ट्रिक गारिनि बेटारि खान्थिफोरनि रैखाथिखौ नायबिजिरगासिनो दं आरो गाज्रि बाहायनायखौ होबथानो आरो रायजो-राजानि रैखाथिखौ संरैखाथि होनो आरोबाव राहा लानो हागौ। दिनैनि रादाब फरायनाया एसेनोसै। जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार खालाम आरो डियार ब्रह्म चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गाबोन आरोबाव गोदान खौरांजों लोगोसे फिन लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।